रुकने दिया मरते मरते रहा बाजुपन साथियों अब तुम्हारे हवाले वतन साथियों कर गले हम फिदा जान साथियों अब तुम्हारे हवाले वतन Apa? Nah ini jenis daun dong. Lagama, ini bukan lagama. Cik, wah ini. Nunggu apa? Nunggu hutan marga nunggu. Jangan salahku. Waktu nunggu jangan hutan bung buat aku beta. Nunggu mungkin jaga. Hutannya apa? Hutannya apa? Apa temen ini? Harga marga mau beta. Beta mau ributnya. Frek. Sedang. Lip, frek. Bodo bikin luar Fwrman बायदि ब्ला फैगौ स्टेजनि घन्टायाव आसामखौ हमनानै सा सानजानि गुबुन गुबुन ओनसोलाव अखा खोरोमनायनि लोगोसे गोबां अखा हानो हागौ रादाब फरायदों बैजयन्ती नार्जारिया अल इन्डिया रेडिअ गुवाहाटी बबाव थांखो बेलाय हालौनायखौ गारनानैलाय रेडिअ'आबो माथो गाबगासिनो दङ फाग्ला बोननाय गथ'आ खिहैबायबायसो नामा जल्दि ओंखारबो नोङो जोंनि दख'नाखौ मा खालामदों नोङो नै नोंखौ थुख्लाय हरगोन आं जल्दि ओंखारबो नों फंगा हरदों नोङो थुनांगोन आरे नों थुनासो होनदों ओइ आरे थुनांगोन ए मा खोथा मानियालै नांगोन लावथि आया नांगोनसो होनदों नोङो दावला नै ओंखारबो जल्दि ओंखारबो ओंखारदोंना ओंखाराखै नोङो थौहाय थौ लोगोफोर बिबैनोसो एरना हैनांगौ आया आबैनोसो खोन्थाहैगोन जों नोंखौ आबैनो खोन्थाहैनांगोन होनदों खोन्थाहैगोन जों नोंखौ गारखाया आरे मा खोथा मानिया आबैनो खोन्थाहैनांगोन होनदों आबै मा जाखो फिसौफोर मा जाखो होनदों नोङो नोंनि नोंसुलिया जोंनि दुगैनायखौ नायखुमादोंहाय आबै बाराबा सेंग्राफोरनो लगायनानै बहगोनहाय जोङो माब्रै बिदि जाखो फिसौफोर हाबाब मा जालांथारखो बे गथ'आलाय बरनामल' लाग्रा जाथारबाय लासिंसिंनो रागाखौनो हामथारलासो आङो बबेहाय थांना मा खालामहैदों बियो फैथोंल' बियो
अ हेलौ जोगोनार मोनफैबाय बबेसिम मोनफैखो हा औ नै आं लामायाव नेनानै दं नोंखौ जिरायगासिनो आं थाब फैदोब्रा ओइ सोरजों रायलायदोब्रा हा ओइ सोरजों रायलायदों फैलायबाय आंबो रायलायदों हरलाय ओइ रलै फाग्ला बुबक हरब्रा हर आंबो रायलायनो हर खनसेल' हेलौ होनलै बुंनांगोन नामा नोंलाय आंखौ हेलौल' होनगोनब्रा हर खनसेल' फैलायबायलै सना डिस्टार्बथार रलै दोनथ' र' मा जादोंलै मा जादों खनसेल' हरब्रा रायलायनि हा हरदोलै हर नोंखौ आबैया दहायनिफ्राय नागिरगासिनो आबैया लेंहरदों थांनानै फैग्रो बिनिफ्राय आं नोंनो रायलायनो होगोन जल्दि थां नङाबा दा होजालायगोन नोङो र' होनबा बबेहाय थांनानै थाहैदों बियो फैथोंल' बियो साला बबे जायगायाव मा मावहैदों बियो साफ्रोमबो मानसिफोरजों बिदिनो सैसो हिनजाबायनाय सिख्ला एदावहैनाय बबे सोर सिख्लानि न'आव बिदि एदावहैखो बेलाय फैथोंल' बियो बबेहाय थांदों बियो बबे जायगायाव मा खालामहैदों आबै ओंखाम उखैबाय साला बबेहाय मा खालामहैया ओंखाम उखैबायसो होनदों नोङो बबेहाय मा खालामहैया नोङो मा जालाबायखो साला बबेहाय मा खालामहैया ओंखाम उखैबायसो होनदों नोङो खासुदै नों बबे लामाजों फै हासुनो रोंबा गोजानाव खारो हासुनो रोङाबा हाबफेनाव नांबाय ब्रेक लिप ब्रेक लिप ब्रेक लिप ब्रेक लिप ब्रेक लिप ब्रेक लिप ब्रेक खोनायाखैलै ओइ दे हरदो रायलायनोसै सफैलायबायलै दे रायलायनोसै हरदो रदै सना दोनथ' दै सफैलायबायलै बेखौ मानजिनि आं रायलायनोसैब्रा थांना फैबाय नोङो थांना फैबाय आबैया लिंहराखैनो नों आबैनिसिम थांना फैमारबायथ' औ थांना फैबाय आबैनि खाथियाव थांना फैबाय औ र' रायलायनो लुगैमारबाय रोंबायना मा डिस्टार्ब होगारनाय नङालै आं रागा जोंबा बिदि मा नङा सानदों नों जायाखै रोंबाय दा न' रिंबाय न' अ हेलौ हेलौ आं नोंथांखौ माबायदि हेफाजाब खालामनो हागोन आंनो हेफाजाब नाङालै आं नोंखौसो मोजां मोनबाय थानजाम्बा बेफोरखौ प्राइभेट नाम्बारावसो खालामो दा मा प्राइभेट नाम्बारब्रा आं मिथियालै दंबा हरदोब्रा Shut up, rascal. ओइ माथो रायहरबायसोब्रा माबा प्राइभेट नाम्बार ना माबासो बुंबाय हा माथो रायहरबायसोब्रा है जाम्बा नोंबा मा बुंहरदों आं मा मिथिगौ दा आंजोंलाय माथो गोदै गोदै रायलायथारदों आंखौ रायबायसो ना मानो माखौ मावजि बायदि खावला खावला नाहरबाय थादों नोंलाय नोंखौ दिनै ओंखामखौनो होथारा आङो फिसाखौ बाराब्ला नै खामफ्लायजोंसो होगोन आङो ओंखाम होथारा आं बेनो दिनै आर मा नाहरबाय थादों
ओंखाम उखै दोनबाय आबै आइ मा खालामनाय जादों बियो मा खालामनाय जादों बियो नै पापि नै पापि वाखिबा हख्रा नोङो मा सख्रा नोङो हगार नै पापि मा सख्रा बियो उन्दैयावनो बिमा गैया बिमा गैया आलो खांनानै फेदेरबोदोंमोन आङो बिमा बिफाया थैनानै थांबाय मानो एसेबो बुजिथारा बे गथ'आ दासिमबो नोङो मोनसेबो खामानिखौ मावनो रोङा बेबायदिजों बोरै संसार जाबावनो आंलाय लेखा फराखौ रोङा खामानियावथ' एसे बोदों हरदो दा बेबो गैया मा जाबावनांगौ नंबाय आङो थैनोसो गोसो जाबाय आङो आं थैना थांब्ला नोंखौ सोर नायगोन पापि गथ' नोंखौ सोर नायगोन आबैलै नों मानो थैनायनि खोथा होनबाय थायो नों मानोथो बिदि एसेबो बुजिथारा आं गाबोननिफ्राय बिदि खालामथारला आबै आं गाबोननिफ्राय नों बुंनाय खामानिफोरखौ मावजोबसिगोन आबै नों मानोथो बिदि फिसौ मानो एथ' अख्रा मानो इसेबां गाब्रा नों मानो एसेबो बुजिथारा फिसौ नों दिनैनिफ्राय बेबायदि दाजासै दे फिसौ दे औ आबै नों खोनासंदो दे फिसौ दे मालाय गथ'फोरबायदि जादों संसारखौ एसे नायदो नों मानो एसेबो बुजिथारा फिसौ उन्दैयाबो लेखा फरायासै दा मावाबा दाङाबा बोरै जालांबावनो फिसौ आं बेखौनो आं दुखु मोनो आबौ आं गाबोननिफ्राय मोजां जानोसै आबै औ फिसौ आं गुबुन गेलेनायाव थारला आबै आं ओंखाम उखैबायमोन आबै औ फिसौ औ सानसेमानि मोनजाथाराखिसै गावनि अख्रावनो बेबायदि जानांबाय नों फिसौ ओइ आब' ओरै फैलाय मा जाखो आगै मा जाखोलै बे हाया मानो हालेवदों नोंस्रा आं नोंस्राखौ सिगांनो हालेवनाङा होनदोंमोन ना हा गावनि हायाव हालेवाबालाय बहाथो हालेवनांगौ मा गावनि हालाय मा गावनि हा नोंसालाय 10,000 थाखा लानानै बबावनो सुख'खो आंनो थाखाया नांजोबगौ आरो नङाबा बे हाया आंनो नांगोन आरो जुदि नोंस्रा गायोब्ला माइया हले खावसे राननांगोन आं हले बुंखाबाय दे थांबाय आङो हा मा राव जालांलायखो बेलाय थरला मा जाखोब्रा बाथारबायलां मा जाखोलै मैथा भाई आंनाव फैसा गैयालै बेबायदि सानफ्रामबो जुमाय लोंबाय थाग्रा मानसिनाव आं फैसा होआ साहा लोंनोबा होगोन जौ लोंनोबा फैसा होनो हायालै आङो फैसा गैयालै गैया नोंनालाय माथो सेरेबानो दंखायो
मा दाखलि मबाइलालाय मा टावार नाङा दासो नै जालांबायबो मा दाबो फैयालै मा जाबावनांगौसो नंबाय आंहा दा मावरिया खावरिया फिसौखौ खांनानै सुखिसो जालांगोन सानदोंमोन आङो बहा गावनि सटफटआवनो सिख्रि मानसिजों मुगैजाबाय निन्दा होजालाबायबाय दा बेनि थाखायनो मालायफोरजों हा हुखौबो सेनानै लाजाबायनोसो नागिरलाबायबाय आंलाय माथो बुंबावनो बिनानाव आंनिखौ नुवाखै फिसाला उन्दैखौ साख्रिया मावबाय गारना फैबाय हिनजावजोंबो हनै गारना थांजाबाय दा नुवाखै लामा सामा जौ लोङै लोङै हाबाथिंलागासिनो फाग्ला बायदि गोदोनायावथ' बथलानो खारला बिनानाव नंगौथ' आरो मा जाबावगोन बेफोर फिसाजों जाय फिसालाया आंखौ फिसिनांगौमोन बे फिसालाखौसो आं दिनै बेबादि नुना मोनबाय आंसो फिसिफिननांगौ जाबाय आरो मा होनबावनो बिनानाव गसाया मालायखि बेबादि लिरनानै हरबाय बायनो जोंनो नंगौथ' आरो आदाया अननानै देवानिजों एसे मोजां रायलायदो नामा बेखौनो एसे बुंनो फैदोंमोन आं जागोन बिनानाव बे देवानिखौ जा बुंनांगौ आं बुंगोन दे होनबालाय आदा आं बेखौनो एसे नोंखौ होनैथों होननानैसो फैब्रबदोंमोन बुंहैथार आदा दे आदा बिनानाव सिन्था दाखालाम दे आं देवानिखौ थाबैनो बुंथारगोन नों आंखौ फोथाय नाजाथार आदा जाहोथारनांगोन जागोन दे ये साइकिल का चक्कर कभी आगे कभी पीछे ये साइकिल का चक्कर कभी आगे कभी पीछे कभी Hey, stop, please. मा जाखो मेडाम Actually, I'm coming from town. Unfortunately, my scooty is punctured. If Yeah, you don't yeah, mind, yeah. can you help me, please? माबा होनखोलै Please. ओइ नों बुजिदों नामा आं पामसार होननायखौल' बुजिदोंलै पामसाराथ' गाबस्रें बोराय लानासो दङलै गाबस्रें बोरायना र' एक्चुअली मेन्सआ Yeah. one piece bumper Yeah. two गाबस्रें बोराय Yeah. Oh, home okay then, help me. Yeah. I love you. What? What nonsense? What are you saying? Yeah. You idiot? You Yeah. villagers? You rascal? Mind Yeah, your yeah. language. नों बुजिदों नामा? आं इडियटखौल' बुजिबायलै हो? नोंसोरो होनबा आं बुंनायखौ बुजियाखै? बुजियाखै। होनबालाय आंखौ मानो I love you बुंनाय? आंलाय नोंखौ साइकेलावसो गाखोनो थिनदों दा। Oh, sorry. माबा मेडाम जों एनिफ्राय जेसिमल' फरायनो मोनदों मेडाम माने बे गामियाव स्कुलानो गैयामोन जों उन्दै उन्दैबा Oh, sorry. नै गावा इंराजिखौनो बुंलायबाय Oh, sorry दे आं बावबायमोन. Please नाना होदो ना. आंनो नोंनि ससमाखौ हरलाय मोजां नुदों। मानो आंनि ससमाखौ लादों नोङो? दा होफिनगोनब्रा। हर आंनि ससमा बियो. होमबा आं नोंनि स्कुटिखौ नारना होआ? नों आं साइकेलाव नार। मा? आङो? आं नोंनि साइकेलखौ नारनांगौ? औ। आं नारा। होमबा आं नोंनि स्कुटिखौ नारा। Okay दे जागोन दे. ओंखार नारना इफ्राव थुदुब्रा होगोन आं ओंखार ओरैनो आरे थु गाख्ला थु
Iya. Abo. Abo. माथो Abo. आबै समायनासोलाय माथो आबै सना गोगोम बेथारबाय माथो समायनाबो जाथारबाय हा आबै हा बिसोरखौलाय बहा लोगो मोननाय Abo. लामायाव आंनि स्कुटिया पाम्पसार जादोंमोन बिसोरो आंखौ बिराद हेल्प खालामबाय ओइ मोगथां थांदो नोंसोर थांदो नोमबाया नोंखौ गाबख्रावगासिनो दं मोगथां होननानै मा गल' गथ' नायबाय थादों नोंसोर थां धै आबौ आलासि गोनां बिदि बुंनाङाब्रा थांदोलै थांदो नोंसोर थांदो थांसै नै नोंना ससमाया Abo, biyo sir. आरो बिसोर जानो बेटे बे नोंनि नोंथै मोथै फाग्लालाय बेटे बिराद गोलाव जाबाय माथो नों उन्दैयाव सिनिल'मोन दा एथ' गोलाव जाबाय फेनानै जायगा थोलायलायला मैथा हा ओइ मैथा बे नोंनि खारा फाराब रावखौ खोनासंबाय थानो सम गैयालै खारा फाराबनो बिदा बे Ayo, Daddy. नों मानो एसे लेथ्रा जाखो? दुगैया नामा नोङो? मोखांबो सुवाखै नोङो? आरो बेलाय मा? दोनदोलै दोनदो बेफोर लोगो रायलायबाय थायो नामा बिदा बे नोंसोर थांसै बेटे बेटे ए बेटे आं बार-बार रामोन दे lep rek lep rek lep rek lep rek rek lep rek lep rek kol mereka lep rek lep rek lep आबै ओ आबै हा बहा सैमा आथिंनि सानसे थाला सुन्दाव लांनानै दासो मोना सफैखो नोंलाय नुवाखै आबै आं बेसे खामानि मावना फैबाय नै नायलाय एकदम बेनो हर जाबोबाय आं हाबाब आबौ सना थां आथिं आखाइ सुइदो थां आबौ थां आबै आं सुनानै फैबाय दे लायनोसै उखैथारबाय थांदो आथिं आखाइ सुइदो जागोन दे फाग्लिब्रा थगायजालायबाय आंजों दिनै मोजांसिगोनलाय दिनै दे जादे आबौ दे उदै बुंजासे जादे नों बे आलु बाथोन सिफ्लेनाया गोथाव जाथारदों ना आबौ जादे जा आबौ सना दैया लों आबौ सना माबालै आबै मा आबौ दारि गाबस्रिं लाहानाव सोरबा बिराद साइज सिख्ला फैदों दहाय लामा ससेनिफ्राय आं दोनलांनो मोनदोंलै आबै बिराद समायना खालि आबै अ साला नों खामानि मावनो थांनाया सिख्लासो दोनलांलायनो मोनदों दे जादे आबौ दे जाजोबथार दे गासिखौबो जाजोबथार दे आबौ दे गासिखौबो जाजोबथार जाखांबाय ना आखाइ सुदो दे आबौ दे फै नै बेहाय गसं फै दहाय सोर सिख्लाखौनाया नोंलाय दहाय सोर सिख्लाखौनाया दहाय सोर सिख्लाखौ दोनैया नोंनि थाखाय आबाहाय फैनानै न'आव फैना फैजालायनांगौ नामा लाजियाखसै नोङो लाजियाखसै नै बे आथिङा मोजां नंला सैमा आथिं नोङो माबा थांना उन्दुहै नोङो दलरैनो जेरावबो लासिं खालामग्रा बियो बुमाथारबायसो पापि बुरिया तुझे देखा तुम्हें जाना तनम प्यार होता नहीं समफ्ल नोंनि ओइ बिष्णु मा नोंनाव खर'नि बेकग्राउन्ड मिउजिक होबाय थागोन नोंलाय जायाफ्रा मा दै जाम्बा आं बिनानाव थाबासो बिनानावनि खर'खौ लागौमोन दा
प्यार होता नहीं संप्लो नोंनि अब तो प्यार हो नहीं दिल मेरा ला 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 ओइ मोगथां मा खालामदों नों बेयाव नै माथो हाबलि दिसु सफैलायबायलै मानो नांगौ आंखौलाय आं नोंखौसो लोगो लानो फैदोंमोन बेरायनो थांगोन खिन्थु नों मोनसे खामानि मावनांगोन मा फै आंजों ओइ थरला र' ओइ रब्रा र' आं थांबानोसै आं नोंनि लोगो ना मा खलि बियो आरे हगार Ya kosong. Oh ya boy. Oh ya boy. Aboy. Aboy. Nggak gula. मा खालामनो नागिरदों Jali. Paket kong parni bu. मा खालामनो नागिरदों नोङो Bekom. Ponakan होनाया बोरैबासो जाबाय नामालै बेखौलाय आं गाननो रोंखायोना Hombalik mana kanda pindaku. Dua sengra pernah naik rumah kai. Nengi penda kubur-kuburku. हमलाय जाबाय Toh. Budu ओइ मोगथां आंनि दख'ना गाननायखौ मोजां नुदों ना Moja nudung mbakna, tapi kuno bare-bare sumbai tayo. ओइ जारौ नोंखौ दख'ना गानबा मोजां नुवालै केन्दा गुफुर नुलायनाय खान्दा दा गानबासो मोजां नुयो Oi, apa bathra bundung ini? Apa bathra bundung? आं नंगौखौसो बुंदों दा Oi ro ada ro deh ya ta ro नोंबो बेरायनो हागोनब्रा बे गथलखौ आंनो हरथ' एन्जर जावैनि आं नाखौ औलै औ नोंबो बेरायनो हागोनब्रा होद बेरायनो लांजामारगोन दालै आंजों हर आं जावनि हर नों बेराय थां नों बेरायनो हागोन थां ओइ मोगथां Aduh, makan lagi belum selai. Aduh, dulang lali aku. Aduh, akesa kita itu. Kenapa guru? Kenapa? Aduh, kamu mbak. Itu kan mana yang diurai? Ayo. Aduh, bisku. Rubra. Dulang lali. Dulang lah. Satu terbaik. Datang nih memsap. जादों बढिया कन्टिन्यू You continue. Salah. जाबाय duduk फैदो जाबाय फै जाबाय फैदो जाबाय Diनिफ्राय सिख्ला दायदावसै. Ha. सैमाफ्रा जालां इंराजि मारि बुना थांबाय ब्रा बिसोरो आं मिथिथारालै माब्ला बिदि रोंखोमाना थाखो नोंलाय ओइ आरे दङ नंबा औ
continue. माबायदि गरायफबनाय जागा बेलाय नेटवर्कखौनो मोननो नागिरा आबौ ओइ आबौ आबौ मा जाखो आबै नोंसिनि जायगायाव माथो नेटवर्कखौनो मोननो नागिरा बेवहाय नेटवर्कबो आरो टावारबो मोनालै आबै आं न'आव फन खालामनांगौमोन ना आबै नों न'आव फन खालामदोंमोन औ बै मोगथां आरो बिष्णुखौ लोगो हमबाय थां आबै थां बिसोरसो सानफ्रामबो हेलौ हेलौ गेलेलायबाय थायो दे होमबा आबौ आं बिसोरखौ लोगो हमनोसै दे बे फाग्लालाय सिखारला नामा ओइ मोगथां मानो दाबो सिखारदिया साना गोजौ जालायलांबाय खामानि दामानिखौनो मिथिया ओइ मोगथां थैबायसो नामा बेलाय बेबायदिनो दुबाय थानोसै नामा सिखारला नोङो मा जाथारखो बे गथ'आ हा मानो दाबो सिखारदिया मोगथां ओइ मोगथां मा जाखो बे मा फोजाबाय थायोलै साना सानजौलायलांबाय मा जाबावगोन बे गथ'आ आरो मानो दाबो सिखारदिया बियो दा ओंखामाबा जादोंना जायाखै थाब हाया हास्लाबा सोंगोन मावनाय दांनायावथ' गैखाया लेखा फरायावबो गैया उन्दु जाबाय थादो नोङो आइ मोगथां आबै मेगन हादों फै आबै जिराय फै मोगथाङालाय आबै नुवाखै दाबो सिखारैखौ आयु दाबो सिखारा बियो माथो नंदों अलसियानोलाय खामानि दामानियावथ' गैखाया मोगथां ओइ मोगथां माखौ बेरे फुजोनि एफा दावराव जाबाय थायो फाफे बुरै माथो थाबखौनो सिखारा मा मबाइल टावार नाङाखै आंना फना आंखौ नोंसिनि टावार नांनाय जायगायाव दोनलां र' जागोन लेला बिदिसो ओइ मोगथां लासै थाबायना एखौ लाखि हट दे आं फुजा होना फैदो थाथ' नोङो ओइ मोगथां दाबो फुजा होनाया जाया नामा जादोंना जायाखै ओइ र'लै जायाखै एथ'ग्राब गोबाव फुजा होनायानो होद बाव फुजानो थिनोसोमोन आं छि आं दोङा नों खिथु सुना तितलिखौ फै छि मोजां रिपर्टिं गैलायबायलै इधर को नोंथां हाँ ओरै फैलाय मा खालामदों नों बाव फारौ जरासे लाबोदोंमोन आं मासेया बैथिं बिरलांबाय दा मासेया बेयावनो दङ बेखौनो नेनो मानसि मोनाखै आङो नोंथाङा फैदों मोजाङानो जाबाय नों बेखौ नेथ'दो आरो मासेखौ हमना लायनि आं औ फारौ लाबोदों ने औ मासेया बाव दं
Masnya beयाव dong. Masnya oi birलांबाय बेखौ नागिरनि आं. Masnya baव dong. Nोंनो मा होनो? सेरेब होगोन आं सेरेब. Homaronto. होगोन. बेलाय माथो सेरेबानो दंखायो. Homaronto. होमारगोन. हरलाय होनबा एसे लोंनायनि. Isil loंदो. औ. Isil. बेलाय माथो दैसो. Sirip gila na. Sirip gila. दे जागोन दे. Terus sana labatnya gila. Homaronto na. जागोन. आं नोंनो सेरेबखौ लाना फैगोन नों आंनि फाराखौ मोजाङै नेदो. आं मासेखौ नागिरनोसै. Jagat. नेदा नोंथां मोजाङै ने फैगासिनो आं. Masya lambat. Masya butong. Oke. Bro, nengko ni beserap je, batin ni najagan ang. Bir paman bani betal lucu ni. Hey, Faruk. Masih berapa kira? Mati kisah. Neng bobel lama jeng puye, bobel lama jeng kulang. Udah singa tapa vitamin ya, selama jeng kulang ba boy kubu menamai. Oi, abilay. Ay, दै हथ आंनि खामानि थिनायखौबा मा जालायफ्रा खोनासङा बुरैलाय आरो मालाय सिख्लानि खोथाखौबा खोनासंग्रा नोङो नोंखौनो दोननो नागारथारा आङो फाफि गथ'आखौ बोरो होथारनां फाफि गथ'आखौ बोरो आंनि खोथा खोनासङा बियो आरो गोबावना दा बुजियाखै बे गिदिर जाबायना दा गेदेरबाबो खोथाखौनो खोनासंथ्रा बियो बिबैजों बिराद अख्रा आब्रा बिनिखायनो होथारनां बेखौ दे आबै जाबाय दिनै आं फैबायना आलासि दा बुजि बिखौ दे जागोन दे आबै थांब्रा आबै आलासि फैदों साहा फुदुंहैदो आरो आंखौसो होनबावदों नोङो हो जाबाय आं फुदुंहैनोसै दे थां जिराय थां मावनोलाय रोंगौ अलसियाथार मानसियानो थौ आबै जोंहा गोबां खोथा रायलायनांगौ दं मानसियालाय खामानिफोरखौ मावनो रोंजोबसिगौ दा बिबैजों जि आब्रा बिबैजों आब्राखौनो मालायजों अख्रायानोलाय माब्ला दबजबाव खोन्थाय बे गथ'आ औ आबै आं मिन्थियो गोदो उन्दैयाबो बिदिनो अख्रामोन औ नङा होननाया नों बे रबिन होननायनि फिसाजो होनदोंमोन नामा हा नोमा नोमफायालाय माब्रैथो दं आबै मोजाङै दं आबै नोंबो एसे बुंनानै हो नोंनि खोथाखौबा खोनासंगोन बियो जागोन आबै अख्रायानो बाराथार ओइ आबै मोनसे खोथा बे आंखौ दाबो सिनायाखै उन्दैनि लोगो होननानै नों बुंनाङा दे बिनो दे जागोन दे आबै दे नों मोजाङैल' बुजाय होमब्लानो मोजां जागोन बे आबै ओइ आबैलै जोंनि आइ बाबाया मा जानानै थैयामोन नै आबौ खोनासं नोंनि बिमा बिफाया गारि एक्सिडेन्टजोंसो थैदों थैनाय मानसिखौ रायखांबाय थानो हामा
आबै मा बेटारि जाबसिनो लाना फैनाया बे सिख्लाया बे आं गोदो उन्दैयाव लोगो मोननाया बिसो नामाथाय बेबा नंगौना नङा जानोबो हागौ नै आबौ खोनासं औ आबै नों बेजों बांद्राय गुलि गुलि दा खालाम दे आबौ दे मालाय बेहा लेखा गोरों नोंहाथ' लेखा रोङाना गामिनि मानसिफ्रा बयबो नोजोर होयो आरो बिसिनि बिबौआसो आंखौ अनो गोदो थांबाय थानाय नालाय माबा मोनसे बरनाम जायोब्ला आंखौसो दुखु मोनगोन नों जेबो गाज्रि आखुनि खामानि दामाव दे आबौ दे बावनो उन्दुनोबा उन्दुदो दसे न'आव हाबनोबो हाखाया गरमा आबै माहा थांनो ओंखारदों नोङो ए आं नै फिसौनो ओंखाम हैनो नागिरदों ए आबै नों दुब्लियाव थांगोन आंबो थांनो लुगैबाय आं थांफेराखै दुब्लियाव हरना ओंखामखौ आं हैनोसै ए हैदो दे होमबा न' दे खाथियावनोखा जागोन दे थां आबै थां आबै ओइ आबै हा माथो जालायखो आबै आं बे ड्रेसखौ गाननानै दुब्लि बारियाव थाङा मोगथाङा आंखौ रागा जोंगोन होमबा माथो खालामनो दख'ना गांसे हरदो आंनो फै होमबा होद मासि गाथाब्रा मुसलाय थौ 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 साला दाबो ओंखामबो मोनफैया हा बेफोरसो मेथाइब्रा र' सावनो हैबावनां बा मेथाइजों लोगोसे सोरगासिनो जोमारजों माथो बा मोगथां ओंखाम जाफैदो फै मा फैदो ना माबार दा दा hey एसे दावखो होद मानो ओंखाम लाबोदों होनदोंलाय आं आबैनिफ्राय ओंखामखौ बिना लाबोदों आरो दुब्लिनिफ्राय लुगैनानै फैदो ना मोगथां ओंखामा जाफैदो माखौ गल'ल' नायबाय थाखो मावजिफोर बायदिलाय आं नोंनि ओंखाम जानायखौ जि मोजांथार नुदों बिनिखायसो मोजां संख्रि बाराखै बानलु गैया बानलुल' हरदों बाराबा तानि गारबाजों गोथां सैमा बुया हामा बिदि बुंलाबायनाङा बेखौ जादो बिदि ओंखाम गोजा हरबाय बायलि आं ओंखायनो खामानिफोरखौनो मावनो बायो होद आं जानो बाबाय थांदोलै आं थांसै दे ओइ रथ'लाय मा जाखो
Aw! मा खालामनो नागिरदों नोङो? बे दख'नायाथ' आबैनिसो। हगारना! आंनाव दख'ना गैया नालाय ओंखायनो आबैनि दख'नाखौ गाननानै फैबाय। मानो बुरि मानसिनि दख'नाखौ गाननो मोननांगौ नों? नायलाय आं लंपेन्टसो गाननानै फैदोंमोन नों रागा जोंदों नालाय ओंखायनो आबैनि दख'नाखौ गाननानै फैबाय। आं मिथिया दख'नाखौ नों आबैनि दख'नाखौ बुरि मानसिनि दख'नाखौ मानो गाननो मोननांगौ? नों मानो एफा अख्रा? बे फाग्लाया मा दख'ना फुलाबायखोब्रा बेलाय खर'सो गरम जाबाय नामा? नायलाय मानसिफोरा बोरै नायगासिनो जोंखौ हगारना आं मिथिया लाजिबाय आं मिथिया नों बुरि मानसिनि दख'ना मानो गाननो मोननांगौ आबैनिसो दख'ना हगार आं खेवसै दे आं खेवसै न गानदो दे गान थांदो दे ओइ राकेश मा नोंनालाय बोरै सानथाम गोसथोनाय जाबाय थायोब्रा जोंनालाय माथो सासेबो गैया जाम्बा नुवाखै हनै थरलानाथ' सासेबो गैया दाबो जाजानो रोङा नोंनालाय बोरै जाखो गैया नालाय मा आइडियाब्रा आइडिया जायखौ मोजां मोनदों बिनि न'आव थांनानै खोरखि खेवना खोरखिजों हाबदो बिनि उनाव मा जाया नोंसिनि खोथासै होद बुजा होननायसो जायाथ' मा बुजालाबायनो आंनो मेरला खालामखांबाय बिनिखायसो आंनाव साथाम साब्रै दं दा आं मेरला खोरखिजों हाबखांबायथ' नंमारगौ जानोलै होद नोंसोर मानिया नोंसिनि खोथालै दा मोनायाव थां जाम्बाफोर बिदिबालाय बोरै हिनजाव मोननोलै होद आं थांसैलै न'आव खामानिबो दं मोगथां थरला माथो बोरैबासो बुंलांबायलै होद बिनि खोथाखौ लायनो मा लानांगो बे ओरैनो साथाम साब्रै मोनाखै बे मोजां आयदाखौनो होदों नोंबो बेखौ गोसोजोंल' खामबाय थाबा जाया ओरैनो मोनामबाय थाबाल' जाया मा थांलाय फैलाय इंराजिल' मारिबाय थानाय बेलाय बै दंफां सिङाव जिरायनाय बै माबायाव जिरायनाय ओरै थाबायनाय बिदिजों जायो जाम्बा आउनि सिख्लाया प्लट गारनानै थांगोन नोंखौ मानिनांगोन नुबाय ओइनो हा नुबाय बोरो नुबाया नुवाखै ओइ थरला नुबाय नै बेयाव दंलै थरला बेयावनो दंलै फैनाय बोरो आंनायनि है नांथाबाय ओइ माथो गवा ओइ आं मोनबायलै आं मोनबायलै आया
आइदै थाबथाबालै मुथा ओइ साला सादोंसो नोङो र' थाब बख'दोलै मानि आंखाल जादोंमोन नोङो सिखाव खावफैनो गावनो साला आंखौ लेबोनानै खावनो आइदै आं नोंखौ बासायनोसो नागिरदों मोखां नङालै आंसो आइदै बख'दो आइदै रायजोफोर बेखौ आंनो हगारनानै हो मिथिबाय आं मावजोबगोन बेखौ आइदै बख'दोलै माबा खालामनो फैयोमोन बिसोरो बेयाव ना आंखौसो रायनो फैदोंमोन आइदै मा जाखोलै मोथां माबार बख'दोलै हाथारला आइदै सोर गामसा एरलायफ्रा ओरैनोबा बुथारनोसै आइदै बख'नोसैब्रा थाब बख' आइदै मानो बुबाय थाखो आइदै बुथारनोसै रायजोफोर जेबो टेनसन दा खालाम बेखौ जा मावनांगौ आं मावजोबगोन दाय मावनानै साला थौ गावआनो लेंबोनानै सैमा साला नोंनि थाखायनो आं दिनै गोदोना हरसे थाबथानांदों नोंखौ गारालै आं दिनै ओइ सेंग्राफोर रथ'लाय मा जाखोब्रा सानदों माथो नांथालायदोंलै दाख्लै बहा सोर नांथाखो बैयाव दारे गाबस्रिं मोनाव मोगथांमोना आंखौबा बिसोर बुदोंमोनलै सिख्ला एदावनो ल'आवनो नंगौ नङा खोथायानोथ' फोथायनो हायालै जों बारा माथो नोंसिनि सेंग्रा आफादफ्रालाय एसेबो नायथारला नामाब्रा सेंग्रा माने खबर लानांगौ जाबाय आरो नंगौब्रा नंथारगौ दाखालिनो मिथिदोंना आङो बेफोर गाव गावबागाव पार्सनेल खोथालै सोरबा हाबना नांथारदों ना मादों जोंलाय मा खबर लाबाय थानांगौ जाखोब्रा एबार हले थाल लायावले आंबो बाग्रायगोनसै दालाय जों गाव गावखौनो बिसास खालामनो हाया सेंग्रा मानसि आंबो बाग्रायगोनसै एबारनिफ्राय खाथा लाबाय थानो गोसोबायदि खालामब्रा बाग्राय मारगोन ना बुजानाया हले गाव गावबागाव दै मानसिया जों हले बिदिखौ फाथा लाया आं हले बाग्राय मारगोन दै दा हमथाखा गोसोबायदि मानसिखौ बिदि बादाव होयो माखौबा गिदों एथ' गिखौबालाय आंखौ मानो लोगो हमनो फैदों एथ' हराव आंखौ लोगो हमनो फैदों होनना बोरै मिथिखो होमबालाय एथ' हराव नों मा खालामनो फैदोंमोन बेयाव आं फैबायानो दे आसा नों आंखौ फैगोन होनना मिथिनानै मानो बाहेरायाव ओंखारना थानांगौ जाबाय आं बेरायनो लुगैबाय थौ आं थाङालै थां नों आं गियो हराव नों थाङा बिदिबा आं बेरायनोसै बिदि नङा र' आं थांफागोन ना मा आं नोंखौ फंसे बाथ्रा बुंनि मा नों मानो बिदि मानो एथ' अलसिया नोङो आबैया नोंनि थाखाय एसेबां दुखु जाबाय थायो मानो नों आबैनि बुंनाय बाथ्राफोरखौ मानिया एसे आबैखौबो नायनांगौना नोङो एसे खामानिफोरखौ मावनानै होनांगौ नोङो आबैया नोंनि थाखाय एसेबां दुखु जायो आबैया आंनि सिगाङावसो दाखालि दुखु जानानै बुंदों
Ayo. मा जाखो Ang बोरैबा मोनदोंलै मा बोरैबा मोनदों नोङो मानो बोरैबा मोननांगौ मासे जाखो मानसि बेलाय Abo! Hei Abo! सोर जाखो ए जिरायफै Hei Abo! जों जिरायनो होनना फैयाखै माथो बै दाख्लै बुंनाय बाथ्राखौसो लाना फैदों आङो बबे खोथाखौ होनखो आगै हा लानायनि बाथ्राया बे हाया आंनिसो नों बबे खोथायाव बे हाखौ आंनिसो होनबाय थाखो नोंनि नोंसालायानो गोदो थैनायनि सिगां आंनो फानलांखादों आंनि फिसायाथ' आंनाव सोङाबा मोनफ्रोमबो खामानिफोरखौनो मावामोन आं बेखौ माब्लाबाबो फोथायनो हाया आगै नै प्रुफ दं नै बिसोरनो साखि दंजोबथारो आदा नों मा बुंनो नागिरो आगै नोंसाला माथो सौआ साखि दंमोन मा जादों आबै फिसौ नोमफाया गोदो हा फानलांदों होननानै जोंनि हाखौ सेनानै लानो नागिरबाय हनै नोंसोरो मा साखि दङ प्रुफ दं बुं आबौ बोरो हर आबौ दानो हर बिदि जानो नाङा आबौ बेयाव फैनाय मा मोनदों नोंसा फिसौ मा प्रुफ बेबायदि जानो नाङा बिसोरजों बेबायदि जाफानो हाया हगार आबौ। हगार बिसोरखौ हगार आं नों बिसोरजों बिदि जाफानो हाया फिसौ मानो लिंहरामोन बुंदो मानो लिंहरामोन मा जाखो आं गाबोन न'आव थांसिगोन जाखो नों खोनायासै नामा आं गाबोन थांसिगोन नों मानो आंनो सिगांनो खोन्थायाखै थांसिगोन होनना आं नोंनो खोन्थानो सानदोंमोन नाथाय खोन्थानो हायासै नोंथ' आंखौ न'आव थांनानै बागरायसिगोन ना थोद जाम्बा बावा आं नोंखौ गोसोखांबाय थागोन आं नोंजों रायलायहरबाय थागोन ना नों आंजों बोरै रायलायनो नोंथांखौ बागरायसिगोनसो नों बेखौ लाखि लाखिनो लाखिना आं गेजेर गेजेर नोंनो फन हरबाय थागोन आंहा नोंजों गोबां बाथ्रा रायलायनांगौ दङमोन औ आंहाबो दङ बिदिब्ला नों गाबोन थांनायनि सिगां बेयावनो लोगो हमफै औ जागोन दे आं नोंखौ लोगो हमनो फैफिनगोन औ फैथार जागोन आं थांसै दे
आबौ मा आबै आं गाबोन थांसिगोन औ आबै नों थांनो न'आव थां नोंहा स्कुल कलेज दङ नों फरायग्रा गथ' आबै नों न'आव थाबाय थानांगौ आबै नों नामा नोंनो खोन्थायाखै आबै आंखौ मोजाङै दं होननानै औ आबौ मा बुंबावनो आबै आंनि गोसोनि बाथ्राखौ बे आंनि फिसाला उन्दैखौ लानानैनो सामफ्रामबो दुखु जायो आरो माथो आंखौबो नायनोबो फैथारा बिसोरलाय आबौ नों मानो गाबबाय थायो आबौ आं उन्दुहैनोसै थां आबै उन्दुहैथां आबौ मा जाखो बै नों बहा थांनो नागिरदों आं एसे बेरायनि नों दिनै जेरावबो थांनो नाङा आबौ आं दिनै देहाखौ मोजां मोनथाराखै हबस्राव मोनदों आं बोरैबा खर' गिदिं जोबनाय मोनबाय आं खर' सादों थां आबौ थां दै एसे लायथां दै गांदों आङो नु आबै दैया लों आबै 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 गिबियावनो आंनि खुलुमनायखौ नाजावदो आरो आंखौ निमाहा होदो आं नोंजों हाबा जादोंब्लाबो बिसिनि अननायखौ होनो हायासै नों आंखौ गाज्रि दामोन आंहा गुबुन सासे सानजारि नोगोराव मोजां मोननाय दंखायो आं आइ आफानि जासिनायावसो नोंजों जुलि जाफिननो गोनां जादों नाथाय मा खालामनो आं दासिमबो आंनि मोजां मोननायखौ बावगारलांनो हायाखै ओंखायनो आं नोंनि गोजानाव जायखारलांनो नागिरबाय हायोब्ला नों आंखौ निमाहा होदो नोंनि थगायसुलि हायनारि दादि आं थांनोसै दादि नों मोजाङै थादो दे नों माथो गाबदोंसो दादि गाबनाङा दादि आरो नों बे जुमाय लोंनायखौ गारदो दादि नुवाखै आबौआ बोरायबाय
नोंनि थाखाय एसेबां दुखु खालामबाय थायो आबौआ आरो नों मादैखौ गोसोखांबाय थानाङा आं फैबाय थागोन दादि मोजाङै थादो दादि आबौ समायनायालाय समायना थांबायलै फिसौ जागोन दे आं नोंखौ लोगो हमनो फैफिनगोन गाबदों फिसौ आबैले समाया आंखौ गारना थांबाय आबै आबैखौ दिनै लोगो हमनायनि खोथा होदोंमोन आबैखौ लोगो हमनो नायासै आं मालाबानो थांगौबाय नों मानोथो आंनो खिथायाखै फिसौ जाम्बा आबै आं नों लोमजानायखौ बोरै गारना थांनो आबै नों आंखौ थैजानो गिदों फिसौ आबै आबै नों दुखु दाजा फिसौ समायनाया माब्लाबा फैफिनगोन इसोरा अनोब्ला नोंनि साननाया जाफुंगोन फिसौ नों दुखु दा खालाम नों दुखु दाजादे फिसौ दे आबै समायना दाबोनो सिखारासै नोङो सानजौलायलांबाय सिखारद' बिफा माइनावा मैया फैनायनिफ्रायनो रायलायथाराखै मा जादोंथाय माने एसेबो खेल लायाखै नोंलाय फैलाय रायलायहैनि थ' जागोनथ' सिखारद' माइनाव मानो एसे गोबाव उन्दुयो नोंलाय सिखारदो माथो जादों नोंलाय सिखारदो मैयानिफ्राय मानो एसेबो रायलायथाराखै नोंलाय मानो गोसो गिलिर थाबाय थायो नोंलाय आं आबौ आरो दादिखौसो गोसोखांदों
आबौआ बिराद दुखुआव थायो आं फैनाय समाव आबौआ बिराद गाबदों आरो दादियाबो सानफ्रामबो जौ लोंबाय थायो नोंसोरबो थाङा आबौखौ नायनो मानो थाङा नोंसोरखौ बेसे थांजानो लुगैयो बिसोरो जोंलाय बोरै थांनो नोमफायाबो थांनोनो टाइमखौनो मोना आरो गावसोरखौबो थाफैनो होबाबो थाफैया बे एथ' गिदिर न'खौलाय बोरै गारनानै थांनो आमुथावलाय लोगो मोनासै बादहो बिनि खोथाखौ थगायसुलासो बियो दे बारा सिन्था खालामबाय थानो नाङा सिखारदो दे बारा उन्दुबाय थानो हामा मोखां सुहैदो थां ब्रेकफास्ट रेडि खालामहैसै आङो The number you are trying to call is currently not reachable. Please try again later. Aku master buat thailand ikan is kotor kan. Takle bu garam rain bu bra. Bailang be di master kan. Korelang. Ma bunai lo. Mutang jaga tahun sigur. Mami bapa yang kau tahun oleh kau pulang sigur. Oh, ang sekarang. Nih biasa pulang pak. Biasa nang abin kau nolak nih. Biasa nanjung sana lagun Fwrman jaga. Itu nongpe ni beta baby. तुम दिल की धड़कन में लहते हो बाहों में आ जाओ सपनों में दिल खो जाओ ला ला The number you are trying to call is currently not reachable. Mana Please nang try again. The number you are trying to call
is currently not reachable. Please try again later. Samaina? Oh, Samaina. Ouch! Iman jure Oh, marisa. sorry. ओइ समायना मानो इसेबां हामदों नोङो गामियाव आलासि जाना फैनाया फुंनोसो नांगौ बेना हामदोंसो Hey, ঠিক আছে. দেখা নাই মই কিমান হকত হৈছো খিনে ঠিক আছে मानसिया बिदि जायो न'आव फैनानैबो खबरखौनो लाया इसेबो जोंखौ ना मोगथांखौसो गोसोखांनानै जोंखौ बावबाय थगायसुलासो बियो ओइ मा जादों मानो गाबदों नों ফোন কৰাই নেকি তোমাক ओइ नोंखौ फन खालामाराखै नामा खालामाखै हरलाय मबाइला आं कल खालामनो हरना आं खालामनो हेल' मोगथां ना अ मोगथां आं मोगथांनि लोगोसो आं मोगथां नङा हेल' मोगथां Lu dirisो फन हरनो मोनबाय आरो आं नोंखौ फन हरबाय थादोंमोन फना आं नोंखौ बेसे गोसोखांदों नों आंखौ मानो लोगो हमनो फैयाखै आबै लोमजानायखौ लोगो हमनो थांनो हायाखैमोन आं जेब्ला नोंखौ नागिरबाय नों थांबायमोन नों फैदो ना मोगथां आं नोंखौ नायनो लुगैबाय थांगोन आं नोंखौ बिराद नायनो लुबैदों आं गाबोन थांनोसै नों आंखौ ससे लांफै जागोन फैथार नोङो ओइ मा बुंखो मोगथाङा माबाफोर बुंहरदो नामा फैगोननो बियो ঐ কি কৈছ আহিব বুলি হ'ব আৰু ইমানো কান্দি থাকিব নালাগে বৰ ৰোমান্টিক হ'বচোন আমাৰ নাইটো আমি গমেই নাপাওঁ जाबायदि जाबाय गाबनांला मिनिट एसे आबैखौ मा सिन्था खालामदों आं दं आं नेगोन आं नायगोन ना आबैया आंनि न'आव नामा नोंनिल' नामा आबैया बिसोरो आं दं आंनि थार लोगो सिन्था खालामना tuh nomor tuh nomor tuh Abai मा फिसौ आं फंसे बाथ्रा बुंगौमोन आबै बुं फिसौ मा बुंनो समायनाया आंखौ फन खालामनानै गावसोरनो लिंहरदोंमोन आबै हाबाब फिसौ लेंहरदोंबा हामथारबायसो आं नोंखौ बुंखादोंमोन ना नोंनि खाफालानो नोंखौ लेंहरगोन होननानै आंबो समायनाखौ नायनो लुबैदों नों लाना फैथार दे आबौ दे नों समायनाखौ गारबोनो नांथारा लाना फैदे आबौ दे थांना लाना फैदे नाथाय आबै आं नोंखौ बोरै गारना थाङो आबै आं दंना आबैखौ नायनो आं दं नोंनिल' आबै नामा बियो आंनिबो आबै औ ना मा होनोलै आबै नंगौ नों थांनानैल' फैथार आबै नों मा आं नायगोनथ'
बेयावसो दंफैयो ओइ बिष्णु आया मानसिया मा जादों ओइ बिष्णु मानसियालाय मा जाखोब्रा आं थांसै होनदों नों आं थांग्रायाव एसेबो रायलायहरनो गोसो गैला नामा आं थांसै होनदों आया माथो मानसियालाय गाबदोंसो आं साननैल'सो थागोनलै बे बिहामजो गोदान लायनायानो बिदि गाबो नामा मानसिया साननैल'सो होनदों बे साननैसोआवनो बेसेबां खस्थ' थागोन आंसो मिथिगौ आया आंबो थाहैनो हानाय नङाब्रा नोंखौ गारनानै थादो बिष्णु आं थांसै दे जाबाय मा हिन्जावफोरबायदि गाबबाय थाखो मानसियालाय नों लानानैल' फै लानानै फै नोङो ओमफ्राय ट्रेनाव जानला मानला बुस्थुखौ बायनानै जालाबायनाङा जागोन दे आरो ओंखामफोरा उखैबा टाइमावनो जा जागोन आरो समायनाखौ ट्रेन स्टेशनाव फैनानै लांफैनो होथार जागोन मोगथां जागोन दे जागोन थां नो आं थांसै दे जाबाय दे आं थांसै हा थां मोगथां आरो आबैखौ आं नायगोन नों लानानैल' फै मोगथां जागोन दे उन्दुलांबायसो नामा नोंसोरलाय मा गोबालायबायल' थानाय बिलाय है मम्मी पापा मम्मी गोजौआव दोनखोमाथौ
नोंथां थांनो ओंखारबाय नै थांनो ओंखारबाय ड्राइभारानो गैयालै ड्राइभार गैयैखायनो बिराद प्रब्लेम जागासिनो दङ पापा थांगासिनो दं दे सोर फैदों नायलाय मोनफैबायहाय जिराय बेयाव जिराय मोगथां ओइ बिमा नै आलासिफ्रा सफैबाय नायफैयाखै मानो मा जाखो नै नुवाखै आलासिखौ मोगथां मादै माथो मानसियालाय गोसोम जाथारबाय गोदोलाय माथो उन्दैयाव गुफुरथारमोन माबा मादै आं ट्रेनाव फैनायानो गोसोम जाबोदों बेखायनोसो गोसोम जाबोदों ओमफ्राय आं न'आवबो हालेवो नालाय सान्दुं गोसायाव बेयावनो आं गोसोम जाबाय मानसिखौ नायनानैनो हालेवग्रा नुखाथारबाय आङो मादै दे होमबा आलासिफोरनो ओंखामा एसे थाब लाहार फाहार खालामाब्ला मोगथां ओरैनो न'आव मोजांब्ला गासिबो मोजां दे होमबा नोंसोरो दसे जिरायथ' दे आं एसे बेलेगाव थांनानै फैनि र' खामानिबो दङ आइ आलासिखौ मोजां जाहोदो जाहोनानै दसे रेस्ट लाहोदो जागोन दे जिरायथ' आं साहा फुदुंनायनि अलसियाया आंनि मम्मी पापाखौ मानो थगायदों नोङो हालेवो होननानै आं हालेवब्रा दाना हालेवगोन माखौबा थाबखौनो सिखारनो रोङा नोङो माबामोनलै मा खिनो ओंखारबायमोन आं मा नोंहा जेरावबो खिनायल' थौ फै माबार फै थांदो बेयाव बोरो खिग्राया थांदो बेयावनो दङ हाबदो बेयाव बोरो बिदि नालाय आरे बेयावनो खिनांगौ थां दरखौ फांनानै ला मायाव खियो आं मायाव खिनांगौ जाखो फालाय होद मायाव खियो माथो उवालसो दङ आरे जाम्बा बेयावनो खियोब्रा बै गुफुरावनो जनानै खियो ओमफ्राय बै बाकसाव दै दङ इदि फिदिंबानो दैया ओंखारो थां मासे जाम्बा नोङो जाम्बाया ओइ दाबो जाया नोंहा फुजा होनाया जाबाय आखाइ सुबाय थौ मोगथां नों मासे मोजां जानो हागौ नोङो सासे गामियारि सुबुं अब्लाबो नोङो एसेबां मोनसेल' आं नोंखौ बिदिनो नायबाय थानो लुबैयो जेब्लाबो नोंनि फारसे आंनि अननायाव आंनि गोसोआव थाबाय थागोन नोंथ' मिन्थियो आं दि नोंखौ बेसेबां मोजां मोनो I love you मोगथां I love you very much
थाबायनाय आंनि सना बायलु जानजियाव दै हुलाना सना बायलु जानजियाव दै हुलाना बबाव थांनो नों आंखौ Unti, tumi baileng-baileng orot aktris nuhoi janu. Oh, nonggo. Nih, mantu burus ya. Hamane tuh sari gandeng. Nuha kai damani Facebook tau. Sari gandeng ini bisa gaji komen hega sini. Isi buzi debra nani men. बाइलें थाबायनाय आंनि सना गुंडा साला तुम्हार की भंटी নাই নেকি মোক কি ফিল্মৰ এক্ট্ৰেছ বুলি ফালতু বুলি ভাবিছা নেকি ওলাই যা কষ্ট ওলাই যা Oi ada angni fisa. Hot, sekolah jemput sebazan aku fisa bukan aku nama bra. Galam. দাদা ধরছুন ধর Mate. असभ्य माखौ नायबाय थादों नोंसोरो नोंसोरनि बेफोरबायदि गुसुं गाननायखौ नुयोब्ला जोंनि गोसोआ बबाव थानो हागोन नंगौ ना फै सनो जोंसो बैसे बेरायहैनो होद हगार Oi, मा कल इंटिनो जादो बे हा मा जाखोलै हट मोनसे बेखौ Oi, बोरैबा नांफ्लांदोंसो आंखौ जेबो दा खालामखा ओइ आंखौ जेबो दा खालामखा ओइ बेटा र' गौ खानलै नोङो गौ खाननो ओरै बेखौ हो आंखौ दा बुखा ओइ हा या Oi, yang aku bunuh yang bukan tena. Oi, aku tak bukan deh. Oi, are, oi, aku tak bukan deh. Oi, nih mau tengah tuh sampai derha. Oh, nih kan si boy. Oh, itu salah. Oi, nang tuh jadi mulai. Salah, sima. Bodo bra, nungla bra, hinjau naila bra. Oi,
Oi, bijik nang mak. Ro, rota. Ro. Hừ trời. Trời ơi. ओइ नों बेयाव मा खालामबाय थादों थौ ओंखाम जाहैनोसै दय नोंखौ दय नोंनि लोगोआ मानो हेपि बार्थडे टु इउ होनना बुंदों अ आंनि सना आं मालाबा खिन्थागोन दे दिनै खिन्थाला बिदिबा नों बेयाव जिराय बेयाव जिराय मानो इदि नोंसाय बाबा एफा मोजां मोजां सियार दोनफैदों ओमफ्राय नों आंनि फेन्टाखौसो सियार मोनबाय एसे दावलांलाय हेपि बार्थडे टु इउ नों बेखौ लाथ'लाय आंनिखौबो लालाया आरोना नङाब्रा नों बुजिनानै लाग्रो हेपि बार्थडे माने मा होननाय जायो दिनै आंनि जोनोम सान ओंखायनो आंनि लोगो आंखौ हेपि बार्थडे टु इउ होननानै बुंदों ओमफ्राय नों आंनो सिगांनो खोन्थागोमोन आरोना बार्थडे दङ होननानै जोनोम सान दङ होननानै आं बावदोंमोन हेपि बार्थडे टु इउ थेंक यू सो माच आरो आं नै मा लाबोदों मेथाइ रुटि जोंहा सानैजों जागोन ना बेखौ मा जाखो बे बिस्कुट नङा जाम्बा बे स्टे फ्रिसो मा फ्रि स्टे फ्रि होद मा होननाय जायो आं बुजियाखैलै जोंनाव गामियाव बिदिखौ मोना नालाय धोद जाम्बा आंलाय पेकेटआ एथ' मोजांखाय मेथाइसो सानदों नङालै जाम्बा नों मानो एसेबां जाम्बा होनबाबो लादोब्रा मानो एसेबां जाम्बा नोङो धोद जाम्बा नों एसेबां जाम्बा थौ ओंखाम जानोसै थौ फै आबै नों देहाखौ बारा मोनदों नामा आबै फिसौ मोगथाङा मानो एसे गोबाव जाहैखो आबौ साननैसोजों फैफिनगोन होननाया मानो एसे गोबाव थाहैखो आं जि नायनो लुबैथारदों नायनो लुबैबाबो नुनो मोननाय नंला नामा आबौ नों फन हरबावदोंना हराखै आबौ हरदोंमोन आबै फनानो नाङाखै बेनाव मा जाहैखो बेलाय आंखौ नायनो गोसोखांनो रोंला नामा बेलाय थां आबौ नों खनसे फन हरबावलाय थांनाय दे आबै बिदिबा आं हरनायनि नों दसेल' थाथ' आबै थां फिसौ थां
आबै फनालाय नांदोंमोन फनखौनो थिखोआखै माबायदि मानसिथाय बियो आबै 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 बिदि जाया ओइ आं साम'स जानो रोङा आं फोरोंगोन ना बिदि जाया जादो न' देरा आदै फै फै जिरायफै जिरायदो मा गावसोरल' मिस्टि भुजिया है बेखौनो जायो नालै नों आंनावल' हाबा जाहैना नोंखौ लावदुम फिथा एन्थाब फिथा अनला ओंख्रै गासिबो संनानै जाहोनांगोन आंखौ नङाबा नोंखौ होखारहरगोन आं मिथिबाय आंथ' नोंजोंनो हाबा जाखागोन ना नायनोसै बोरै होखारहरो आंखौ जालायबाय बिसिना एदावलायनायानोसै जाथारे संनानै जाहोगोन आं नोंनो मा आंखौ बिदिनो दोनबाय थानोसै आरो आंखौ जाहोला नामा जाहोआ र' लाबोनोसै दे थाब लाबो जानो लुबैथारबाय आं मैथा आफा साख्रियाव थांनो होननाया मासे गोबाव जाखो ओंखारबोदोलै आं थांनो ओंखारबाय आफा जागोन फिसा मोजाङै मोजाङाव थांफिनदो बे बाराव नोंनि थाखाय बिहामजो फिसाखौ लोखि सरस्वती बादिसो नायना लाबोगोनलै आफा नों बेफोरखौ दा सानथ'सै आफा सिगाङावनो आङो गुबुन गोसोथोनाय गोनां सासे सिख्लाखौ आङो हाबा खालामनानै जा भुगिनांगौ भुगिखाबाय आरोबाव आङो गोदोनायाव जौ बथल लालायनायखौ आं लुगैयाखै आफा दानि जुगाव सेंग्रा सिख्लाफ्रा बयहाबो गोसोथोलायनाय दंखासै आफा बेनिखायनो आं सानो जाय सिख्लाया बे न'खरनि बिहामजो जानानै आंजों सुखु गोजोनै संसार जागोन बे न'खरनि फारसे मोजाङै सानगोन बेबायदि आइजोखौसो बिहामजो लाबोगोन आफा नों बेफोरखौ दा सानथ' आफा आं थांसै दे नों साननायखौनो मावगोन आफा दे ओइ मोनसे फट' लाना मा फट' लालाबायनो मबाइल लाबाखै आङो पस्ट होगासिनो आङो सेल्फि मोनसे लाना मबाइल लाफैयाखै न'आव बावबोदों आंबो बावसुला ना ओइ मोगथां ओरै फैना बेयाव जिरायफै जागोन फैना फैयालै बेयाव जिरायफै मा फैया होनदों ना मोगथां फैना समायना औ आं फुजा हैनो थांनि फुजा होनो थाङो नोङो मिन्थिखायो आं नों माबायदि फुजा होयो थाब फै दे only 2 minutes मानसिखौ बिदि खोख्लैयो खोख्लैबालाय माथो जानो नोंहा एक्टर दंखायोना नोंनि एक्टराबो खांगोना बोखाङा बेखौसो नायदोंमोन आङो बेसेरा बे खिनोसो थांदों बबेथिं बैथिं ओइ मोगथां फैला बेयो फैला खारखुमाबाय आंखौ गारना थाङा बियो मा एसेबां गोबावलै खारखुमाबायलै बेयो फैला ओइ मोगथां
मोगथां बेयाव मा खालामबाय थादों नोङो आया नों माथो गाबदोंसो बोरै समायनायालाय आं खारखुमा बोबाय समायनाया मोजां मानसि नङा देरहाजों बिजों गोसो थोलायो बिसोर सानैजों हाबा जालायनो गोनांखा नङाथ' बिदि बिसोर सानैया लोगोसो नङा नों बेफोरखौ जेबो मिथिया बिसोर सानैजों हाबा जालायनो गोनांखा आं बिसोरखौ आंनि मेगनजोंनो नुजोब्बाय नों बेफोरखौ मा बुंदों मोगथां नंगौ आं थगाया साला आंनिथ' आबै लोमजानायखौ गारना फैनानै बेखौ लोगो हमनो फैबाय नाथाय आं बिनि आखल आखुखौ दिनै मिथिजोब्बाय बियो आंखौ मोजां मोना बियो आंखौ ओरैनो अनफ्लायोल' बिनि मोजां मोननाया देरहासारसो थांसै आं न'आव थांफिनसै बिदि नङा मोगथां थुफिनदो आं बिसोरखौ बुजायगोन ना थुदो नाङा आं थांफिना आरो नों बे बाथ्राखौ बिसोरनो खोन्थानाङा आंखौ लोगो मोनदों होननानै मामि पापा मामि हामा जाबोखो आइ मोगथां फैदोंमोन नामा मामि मोगथां औ बेयाव फैयाखैथ' माथो बहा थांखो बियो बेलाय अबावथो थाबोखो बहा थांखो बिलाय सोर समायना आइ हामिजों थांबानालाय अबावथो थाबोखो बिलाय खिनो होननानै हाग्रायाव थांदोंमोन बेनिफ्राय फैफिनाखै नोंजों थांबानाय मानसियानो बहा थाबोनांगौ जाखो बिलाय जाबाय दे आइ गाबनांला दाहाय फैगोन ओइ समायना नों जेबो सिन्था खालामनाङा जों जेरैखि जाया मोगथांखौ नागिरनानै लायथारगोन गाबनाङा आइ गाबनाङा फैफिनगोन बियो मादै न' सिङाव लानानै फै समायना न' सिङाव फै बहा थांखो बियो मानसियाथ' बहा थांखो बिलाय सौग्लिजोब्बाय नोंखौ सानै सिमां सुजुय नोंखौ सानै सिमां सुजुय मोदैजोंसो सिग्लाबनांबाय नंखाय अननाय नंखाय रादाय नंखाय अननाय नंखाय रादायजों आं मा सुरहाब सुरहाब नागिरबाय बाया बोजबफिनगोन सानना नोंखौ मोनफिनगोननि मिजिंजों बिखा बिख्लो सौग्लिजोब्बाय
बायसो आं बैथा गैयै दिङा जावना जाखांफैसै जंखायबायनाय रायदाव बायनाय महर मोखां सिमाङा माङा सुदेम बार मोनगोन बिरबायनाय जोमै मोना सुदेम बार मोनगोन बिरबायनाय जोमै मोना सोमजिफिनदो अखा जाना लुफाव गोनां हाजासै अननायनि फिथिखा सोमजिफिनदो अखा जाना लुफाव गोनां हाजासै अननायनि फिथिखा बिखा बिख्लो सौग्लिजोब्बाय साजायनानै अन्थाइ बिखा गोसो लाना मानो गेलेफैयामोन नंखाय अननाय जासिलायब्ला सिमा गैयै सिमां सुजुना ओंथि गैयै ताजमहल लुना मानो साजायफैयामोन अरगें बायदि अर जोंबाय रोहो रोहो खामग्लिनांसै सिमां मिजिं फैमाल जाबाय दुखुजोंसो हामा सनसै बिखा बिख्लो सौग्लिजोब्बाय नोंखौ सानै सिमां सुजुयै नोंखौ सानै सिमां सुजुयै मोदैजोंसो सिग्लाबनांबाय नंखाय अननाय नंखाय रादाय नंखाय अननाय नंखाय समायनायालाय नों मानो हारसिं फैखो मोगथां नों मानो समायनाखौ लाबोफायासै समायनानि बाथ्राखौ दारायखां बिसोर टाउननि मानसि बिसोरनि गोसोआ माब्लाबाबो जों गामियारिनि बायदि नङा मानो बिदि बुंखो नों मोगथां औ बिहा मालाय गुबुन गोसोथोनाय दंखायो बिजों हाबाबो जासिगोन ओंखायनो आं खारखोमाबोबाय आबैयालाय बोरो आबैया उन्दुबाय नामा ओइ बिष्णु आबैया बोरो ओइ आबैया मा जादों ओइ बिष्णु आबैया गैला मा
Abiya gila. Aboy. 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 Natai nunggu, pona kunci lu ringdeng. Nunggu cikaya, jenis biau tawat nanga menane. Ini kayak nunggu kenal nunggu ayah kisah. Ang dibusuk ku paling nunggu ayah kisah betah. एफा गोबाव मानो लिंहरामोन आंखौ समायनाखौ नायनो थांनोथ' समाबार समायना नों मानो गाबबाय थायो ना नों दासिमबो मोगथांखौ बावगारनो हायाखै नामा बेबायदि गाबबाय थाब्ला मा जानांगौ जाखो गाबनांला दे बादो समायना बेफोरबायदि मानसिनि थाखाय दुखु जानांगौ जेबो बाथ्रा गैया नोंजों आरो बिजों हा आरो अख्रांनि फारागथि दं अब्लाबो जे नों जे बिखौ अनदोंमोन बे नोंनि अननायखौ बुजियासै बेवहाय नोंनि जेबो गोरोन्थि गैया गोरोन्थिया बेनिसो आसलते गामिनि मानसिफोरा मानो दासिमबो बुजिया दासिमबो मानो सिभिलाइज नङा आनसिभिलाइज पार्सन ओइ मा बाथ्रा बुंदों नों मा बाथ्रा बुंदों मोगथांखौ जाला माला बाथ्रा दा बुंदों मोगथाङा माबायदि मानसि आंसो मिथिगौ मोगथांनि गोसोआ दे बेसेबां गुवार बेखौ आंसो मिथिगौ मा बुंनाय जादों बियो मा बुंनाय जादों नों मोगथांखौ गोसोथोयो नामा औ मोगथांखौ आं गोसोथोयो सासे मानसिखौ जुदि अननायानो गोसोथोनाय जायो औ आं गोसोथोयो मोगथांखौ नोंसोर मा मिथिगौ मोगथाङा दि मानि थाखाय थांदों आं नोंसोरनो खोन्थानो सानदोंमोन नोंसोर सानैनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै मोगथाङा नोंसोरखौ गारखोमानानै थांदों नोंसोरदि मा गोरोन्थि मावदों नोंसोर मा मिथिगौ जों मा गोरोन्थि मावदों मा मावाखै खोनासंनो हागोन नोंसोरो खोनासंनो हायोबा नों आंनाव हाबा जायोबा
आंनो नोङो आंथ' नोंजोंनो हाबा जाखागोन ना नायनोसै बोरै हगारहरो नों आंखौ थ' मोगथां थुफिनदो आं बिसोरखौ बुजायगोन ना थ' नाङा आं थांफिना आरो नों बे बाथ्राखौ बिसोरनो खोन्थानाङा आंखौ लोगो मोनदों होननानै आं मोगथांखौ बादा होनानै लाखिनो नाजादोंमोन नाथाय बियो आंनि खोथा एसेबो खोनासङासै गाबनांला दे जों बिखौ जेरैखि जायाबाबो बुजायनानै लायफिनगोन ओइ समायना नों दा गाबसै जोंनि एदावलायनायानो मोगथांखौ जोबोद दुखु होबाय आरो नोंबो दुखु मोननांबाय नों दुखु जानाङा थ' जों सानैजों मोगथांमोनाव थांना फैनोसै आंनो मोगथांखौ नांगौ मोगथां नङाबा आं थांनो थानो हानाय मोगथां नों आंखौ मानो एसेबो बुजिया आं नोंखौ बेसेबां अनो नों मानो एसेबो बुजिया गाबनांला समायना दे जाबाय गाबनांला माखौ नायहाबदों नोङो नै आं फैबाय आंखौ मानो गारना फैदों नोङो रायलायनो गोसो गैया नामा नोंहा नै मा जाखो थौ माबार फोथाराव थांनांगौ जोङो नों आबैखौ थगाय थगाय उन्दुनानै जायोमोन ना दाना नोंनि नोंबैया सासेल' नङा सानै जाबाय ओंखारलां नों बेनिफ्राय जाय बिबैया गावनि लोमजानायखौ दोनथ'नानै नोंखौ लायनो थिनदोंमोन नाथाय बे बिबैया दिनै समाव आंनि आखलबो लायाखै आंनो ओंखामखौबो दौनो मोनासै बेफोर गासिबो नोंनि थाखाय जाजोबदों आरो नोङो आंखौ मोजां मोनो होननानै मा फोरमान दङ Fwrman nङा नों बे आसानखौ उन्दै समाव आंनो होदोंमोन नै आं दिनै गाननानै फैबाय बे आसानखौ बे आसाना बेनोसो बे आसाना नोंनि आखायाव समाया नों गुबुनजों हाबा जागोन आंजों गोसो थोलायगोन नों आंखौ गामिनि सेंग्रा होननानै जेबो सानदों ओइ मोगथां बिब्दि नङा नों समायनाखौ गाज्रि दासान बे नोंखौसो मोजां मोनो नों जेरै सानदों बिब्दि नङा जों सानैजों एदावलायसो आरो आंहा मोजां मोननाय दंखायो नैबे आलारिखौसो आं मोजां मोनो आइ लाभ इउ आलारि
Nung pokoknya tidak pasti nama tuh. Tuh tang. Awas tanu muda munu. Aku harus tanu. Lakau. Ada Fwrman nambago nengah. Ada Fwrman nambago. Ada Fwrman nambago. नोंसोरबो बिदि जरा जरा गोबालायनानै आंसोरखौ गोबानांगौलाय मा आं नुनाय नामा नोंसोरबो बिदि जरा जरा गोबालायबाय थानानै खुदुमलायबाय थानानै आंखौ मा हारसिं दोननो नागिरदों नामा नोंसोरो आं गोबानो मोना मा जाखो Awiya budung. Nang mana bidi? Iso, ya boy kulumbai.